खुलुमबाय इनसाइड एनिनि बर' रादाबखौ फरायदों आं सुक्रजित बसुमतारिया। मोनसे ब्रेकिं रादाब। कभिड-19 समाव हादरसानि रायजो राजाफ्रा लोरबां रांखान्थि बिथिंनिफ्राय लोरबां जानाय समावनो हादरसानि लांदां जानाय रां थुबिलखौ सुफुंनो थाखाय हादरसा सोरखारा मोनसे गोदान राहा लादों। बे राहा बायदियै हादरसा सोरखारा उदां हाथाइनिफ्राय रां दाहार लागोन। कभिड-19 समाव सरासनस्रा रायजो राजाफ्रा रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लोरबां जानाय समावनो हादरसा सोरखारा हादरसानि लांदां जानाय रां थुबिलखौ सुफुंनो थाखाय गोदान राहा लादों। हादरसानि लांदां जानाय रां थुबिलखौ सुफुंनायनि गोदान राहा। उदां हाथाइनिफ्राय हादरसा सोरखारा लागोन रां दाहार। रां दाहार महरै लागोन 600 कौटि रां। रिजार्भ बेंकनि सिङाव निलामनि जोहै सोरखारा लागोन रां दाहार। राङारि बिफाननि जोहै फोसावगोन। सोरखारा फानगोन समथि खालामनाय रां दाहारलाइ। अदेबानि सोरखारा फानगोन हादरसायारि जौगाखांआरि रां दाहारलाइखौ। मिरु सोरखारनि रां दाहारलाइनि बायदिनो बे रां दाहारलाइयाबो गोलाव बिथांखिनि। लांदां जानाय हादरसानि रां थुबिलनि सुफुंनायनि थाखाय सोरखारनि बे राहाया 14 सेप्तेम्बराव रिजार्भ बेंकनि मुम्बाइआव थानाय मावख'आव निलाम खालामगोन। रां खाथायनाय बिबांनि मोनसे बाहागोखौ रिजार्भ बेंकआव दोनथारनांगोन। कभिड-19 समाव सरासनस्रा रायजो राजाफ्रा रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लोरबां जानाय समावनो हादरसा सोरखारा हादरसानि लांदां जानाय रां थुबिलखौ सुफुंनो थाखाय गोदान राहा लादों। हादरसानि लांदां जानाय रां थुबिलखौ सुफुंनायनि गोदान राहा। उदां हाथाइनिफ्राय हादरसा सोरखारा लागोन रां दाहार। रां दाहार महरै लागोन 600 कौटि रां। रिजार्भ बेंकनि सिङाव निलामनि जोहै सोरखारा लागोन रां दाहार। राङारि बिफाननि जोहै फोसावगोन। सोरखारा फानगोन समथि खालामनाय रां दाहारलाइ। अदेबानि सोरखारा फानगोन हादरसायारि जौगाखांआरि रां दाहारलाइखौ। मिरु सोरखारनि रां दाहारलाइनि बायदिनो बे रां दाहारलाइयाबो गोलाव बिथांखिनि। लांदां जानाय हादरसानि रां थुबिलनि सुफुंनायनि थाखाय सोरखारनि बे राहाया 14 सेप्तेम्बराव रिजार्भ बेंकनि मुम्बाइआव थानाय मावख'आव निलाम खालामगोन। रां खाथायनाय बिबांनि मोनसे बाहागोखौ रिजार्भ बेंकआव दोनथारनांगोन।